गारि मटर बिगोमाफोरनिसिम मोनसे गिदिर खौरां। मोनसे गोनांथार खौरां फोसावदों कमार्शियेल आरो प्राइभेट गारि सालायग्राफोरनि थाखाय कक्राझार डिटिअ अफिसार डजेन बसुमतारिया। मोननै रोखोमनि गारि कमार्शियेल आरो प्राइभेट गारि सालायग्राफोरा जायफोरना टेक्स फेल जानानै दं बिसोरखौ थाबैनो टेक्सखौ क्लियार खालामनो खावलायदों कक्राझार जिल्लानि डिटिअ अफिसार डजेन बसुमतारिया। बिथां डजेन बसुमतारिया फोरमायदि कक्राझार जिल्लायाव टेक्स फेल जानाया गासै गं 7,682। टेक्स फेल जानाय गासै गारिफोरनि फाइनआ 6,18 लाख रां जाना दं आरो दासिम बिसोरो बे फाइन जानायखौ क्लियार खालामना लायाखै। बेनिखायनो टेक्स फेल जाना थानाय गासै गारि बिगोमाफोरखौ फैगौ 31 मार्च दाननि गेजेरावनो गासैबो फाइनफोरखौ होजोबनो खावलायदों बिथां डिटिअ अफिसार डजेन बसुमतारिया। टेक्स फाइल जानाय गारिखौ गले गले बुंसेयावबो टेक्स क्लियार खालामालासिनो जुदि सोरबाफोर सालायोब्ला बिसोरनि बेरेखायै जोबोद गाज्रियै एक्सन लानाय जागोन। नोंथांमोनहा बे टेक्स फाइल जानायखौ क्लियार खालामनो थाखाय मावख'आव फैनांलाया। नोंथांमोनहा बे हाबाखौ अनलाइननि गेजेरजोंबो मावना लानो हागोन। बेनिखायनो साफ्रोमबो टेक्स फेल जाना थानाय गारि बिगोमाफोरा मोनथिनो मोनो आरो टेक्स होनांगौखौबो थाबैनो होनो हायो। बेनि थाखायनो खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायहरदों डिटिअ डजेन बसुमतारि बिथाङा। बिथां डजेन बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। मोनसे गोनांथार फोसावनाय दङ गारि बिगोमा बिथांमोननिसिम। खुब सिरियासलि बाथ्राखौ लागोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेवहाय जोंना मोननै रोखोमनि गारि थायो, जों बयबो मिथिगौ। मोनसे जाहैबाय कमार्शियेल गारि, थारमाने भारा बोग्रा। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय प्राइभेट गारि, माने LMV, जेरै मारुति, बलेर', स्कर्पिय', इन'भा, बे टाइपनि। दा आङो कमार्शियेल गारिनि खोथाखौ बुंग्रोनि। कमार्शियेल गारिफ्रा जायफोर टेक्स फेल जानानै दं, खायफाना बिराद गोबावसिम होयि जानानै दं आरो खायफा रिसेन्टलि होनांगौ जानानै दं। बे मोननैखौबो आं बुंदों। बेवहाय मा, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव टेक्स फेल गारिया दिनैसिम 7,682 दं आरो बिसोरनि गासै फाइना 6,58,00,000। बे फैसाखौ बिसोरो होआखै आरोखि। दा बे बेलायाव मोनसे स्पष्ट माने मिथिहोनाया बेनो जे टेक्स फेल गारिफ्रा नैबे 31 मार्च तारिख 2024 बेनि सिगां आदाय होजोबथारनांगोन। माने गले गले जोङो खावलायगासिनो दङ नोंथांमोननि गेजेरजों। बेनि उनावबो बहुता फैयाखै। सोरबा जुदि मिथियाखैबा बे दुखु गोनां जागोन आरो जों लुबैदों जे नैबे जों फोसावनाया साफ्रोमबो बेफोरबायदि गारिनि बिगोमानिसिम सौहैथों। दा बेवहाय होननाया ओरैबायदि जे टेक्स फेल गारिखौ सोरबा जुदि ओरैनो सालायगासिनो दङब्ला, जोङो गले गले बुंसेयावबो जुदि होफैयाखैब्ला, दा नैबे डिस्ट्रिक्ट लेभेलाव बे जेंनाखौ सुस्रांनो हायाब्ला बिनि उनाव नाथाय जोंनि कमिशनार अफिसनिफ्राय, थारमाने दिसपुरनि कन्ट्रलाव बिसोरनि बेरेखायै जोबोद गाज्रियै माने एक्सन लानो गोनां जागोन होननानै मोनसे जोंखौ बुंहरनाय जादों। बे हिसाबै दिनैनि गेजेराव बा नैबे टाइमनि गेजेराव गावबागाव फैनानै बेफोरबायदि टेक्स होनो गोनांखौ गावनो होफैयोब्ला, अफिसनि नेमाव जिखिनि ओरैबायदिबो दङ जे बिथांमोना आसलते अफिसाव फैनांलाया, अनलाइनबो होजायो। अनलाइनावबो अफिसाव फैयाजासेनो टेक्सखौ होनो हायो। गारिनि बिगोमा बिथांमोना फ्रायानो मिथिगौ, आरो मिथियाबा जोंनि अफिसाव फैनानै सोंफैब्लाबो जों बिथांमोनखौ बिराद मोजाङै गाइड होगोन आरोखि। गावनो गाव फैनानै होफैयोब्ला बै जे थांनानै जों एकदम माने स्टाफफोर थांनानै जे
माबा खालामहैगोन गारिखौ हमथाहैगोन बिनि उनावहाय जोङो गोदानै सिआर लिस्ट होगोन बेहाय माखासे आरो एक्सट्रा फाइन फैबावगोन आरोखि बिनिफ्राय गनोब्ला बिथांमोना गावबा गाव फैनानै बा गावनो गाव इच्छा माबायाव अनलाइनाव जमा होनो हायो होमबाना बे जिथु चालान होनायनि उनावहाय जिखिनि फाइन फैगोन बिनिफ्राय गगोन आरोखि आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय टेक्स फेल जानाय लोगो लोगो बे गारियाव मोननै रोखोमनि माबाया सानफ्रामबो जाबसिनबाय थायो सानफ्रामबो बारायबाय थायो मिनिटे मिनिट बाराय होनजायो माने आजिखालि आरसि टेक्स फेल जायोब्ला माने सानसेयाव 20 थाखा फाइन सिगां थाइबाल'मोन फाइना बे रिसेन्टलि मोनसे गभ नटिफिकेशन जानायनि उनावहाय बियो दा 20 थाखा जाबाय बिनि अनगायैबो कमार्शियेल मोनफ्रोमबो कमार्शियेल गारिया माने फिटनेस सार्टिफिकेटखौ आपडेट खालामनानै लानांगौ आरसि टेक्स फेल जायोब्ला फिटनेस सार्टिफिकेटआ माने मोनखाया बेखौ जाखाया बेखौ सिस्टेमानो पारमिसन होखाया बिदिब्ला आरसि टेक्स फेल माने बेना फिटनेसआबो फेल जाखायो आरो फिटनेस फेल जानाय लोगो लोगो पार डे सानसेयाव 50 थाखा फाइन नांबावगोन बे आरो बेजों लोगोसे जुदि आरसि टेक्सआ फेल जायोब्ला बियो पलिउसन जितु सार्टिफिकेट नांगौ आजिखालि बे पलिउसन सार्टिफिकेटखौबो बे मोना मानो होनबा मोनफ्रोमबो पलिउसन सेन्टारानो गासिबो अनलाइनजोब थ' फेल जानाय लोगो लोगो बे माबाखौ मोननाय नङा बे पलिउसन सार्टिफिकेटखौ मोननाय नङा डेट मिन्स बेनिफ्रायबो एनादार जुदि माने चेकिंआव दाथ' चेकिं जेरावबो खालामगासिनो दं ट्रेन्सपर्टआ खालामो पुलिसआ खालामो जेराव चेकिं खालामो बेवहायनो जुदि पलिउसना फेल जायोब्ला बे 10,000 फाइन बियो गतिके जेरैबो माने सौथुगोन आरोखि ओंखायनो बेफोरनिफ्राय गनो थाखाय सिदा सिदि मोनसेल' खोथा टेक्सखौ थाब होनांगौ माने नैबे माबानि 31 मार्चनि सिगांनो होनांगोन आरोखि एरिया टेक्सफोरखौ बिराद सिगांनिफ्राय जायफोर होआखै खायफा ओरैबायदिबो दं जे गारिखौ फानबाय सिगाङावनो फानखांबाय नाथाय बियो गावनि गारिनि जिथु आरसि बे आरसिखौ नैबे अफिसाव केन्सेल खालामफैयाखै ओरैनो फानहरदोंसै आरो मिथिया जासे जे बिदि खालामदोंब्लाबो खिन्थु फानहरनायखौथ' अफिसा मिथिया मानो होनबा फाननाय लोगो लोगो जाय बायगोन बैनि नामा ट्रेन्सफार जानांगोन बियो होमबासो अफिसा मिथिगोन जे येस बे गारिया दस्रा मानसिनाव थांबाय थ' नैबे आरसि केन्सेल खालामाब्ला बे अरिजिनेल बिगोमानि नामावनो गारिया सोलिबाय थायो होननानैसो अफिसाव रेकर्ड जानानै थायो थारमाने जेसेबां फाइन बारायबाय थागोन बे अरिजिनेल मालिकनि नामावनो बारायबाय थायो गतिके दा आङो खावलायनो लुबैदों बे सानसेयाव जुदि 70 थाखा बारायबाय थायोब्ला फाइनानो आरो जोंहाय टेक्स दंबावो गारि दाम्पार जुदि दङबा सोरहाबा दाम्पार गारिनि बोसोरसेनि टेक्सआनो प्राय 50,000 जायो बे टेक्सआथ' दैलि फैखाबाय बेनि लोगोसे 70 थाखा फैबाय बेजों लोगोसे आरो 20 थाखा फैदेरबाय बे बिराद बारे ओरैबादि बुरजा जाहैयो उनावहाय बेखौ कन्ट्रल खालामनो हाया जायो आरो होनो हाया जायो नैबे 31 मार्चनि गेजेरावनो जाहाथे बिथांमोना माबाखौ बेफोर टेक्सखौ होयो आरो ओमफ्राय दाना नेक्स्टआ जाहैबाय प्राइभेट गारिनि खोथा सोरबा हमनानै ला इन'भा गंसे बायदोंमोन थारमाने 7 लाख दामनि गारि गंसेनि दामा जुदि 7 लाख बा बिनि बांसिनब्ला सासे गारिनि बिगोमाया माने बोसोरबानि टेक्स होनानैनो गारिखौ माने गावनि नामाव रेजिस्टार खालामनानै लानो हायो बे नियम दं थ' बेफोरबादि बोसोरबानि खालामनायनि उनावहाय बोसोरबा जोबनायनि उनाव माखासे टेक्सखौ जे होबावनांगौ बे खोथाखौ बहुत मानसिया माने बावनानै थायो आरोखि आरो बिनि जाउनाव मा जायो दाथ' जेरावबो चेकिं जालागासिनो दङ बेखौ अनलाइन बुबानो मोनखायो दा बेवहाय टेक्सआ जुदि फेल जानाय मोनोब्ला बे गारिया लोगो लोगो बेहायनो जब्द जागोन आरोखि हमनानै ला दिनै सासे मानसिया गावनि इन'भा लानानै गुवाहाटियाव थांदों इन'भा गारि लानानै माबा मोनसे खामानियाव गुवाहाटियाव थांदों आरोखि बेयाव थांनायाव जुदि अबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव चेकिंआव जुदि गोलैयोब्ला जे बे गारिया टेक्सआ फेल जानानै दं जेराव चेकिं खालामदों बेवहायनो गारिया खिन्थु जब्द जागोन बेवहाय खुनु बे गभर्नमेन्टनि सिदा इन्सट्राक्सन दं बेवहाय नांलायनानैबो लाब गैला गाज्रि मोननानैबो लाब गैला नै मान सन्माननि खोथा थाहैनोसै गावनि न'खरनि मानसि लानानै थांगोन खामानि लानानै थांगोन गारियाव हमथा जानोसै
दा बेफोरबायदि अलखदनिफ्राय बारग'नो बै टेक्सफोरखौ माबार होनानै लाथों। ओमफ्राय आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 14,000निख्रुइबो बारा माने चालान होनाय दं। माने चेकिंआव मोननाय लोगो लोगो चालान होयोना, बे चालाना चालान जायो। थ' चालानाव बेसेबां फाइन जादोंमोन बे फाइनखौ माने दिनैनिसिम मात्र 10%, 14,000आव 10% मानसियाल' फाइनखौ होदों। बाखि 90% मानसियानो दाबो फाइनखौ होआजासे गारिखौ सालायगासिनो दं। नाथाय जेब्ला चेकिंआव नायो, जुदि भुल खालामबायब्ला बा बोरैबा मिथिबायब्ला माने गारि गंसेया सिगांनि फाइनखौनो होआखै अथ'स' सालायगासिनो दं, जुदि बिदि प्रमान जाबायब्ला बे गारिया लोगो लोगो आरो जब्द जायो। मैयासो जों गंसे गारि लाखिदों, माने डाम्पार गारि सोलिगासिनो दंमोन। बेना गारिया खालिमोन न' डाउट, खिन्थु बेना सिगांनिनो 82,000 माने फाइन जानानै दंमोन, बेखौ होआखै नभेम्बर मासाव। ओमफ्राय मैया चेकिंआव मोनबाय जों, लोगो लोगो गारिखौ जों थानायाव सोनो गोनां जाबाय। दा फैसाखौ जेब्लासिम होआ बेखौ बे गारि बावनो थागोन। बे हिसाबै बेयो दा माबाबाय, होबायबो होनदां, दा रसिदखौ मोनबासो जों बे गारिखौ हगारगोन। दा बेफोरबायदि उसुबिदा जायो आरोखि। ओंखायनो आङो मानिजाथाव रायजो राजा बिथांमोनखौ खोब गोरबो सिंनिफ्राय खुलुमहरनानै स्पष्ट भाबै खावलायनो लुबैदों जे मोननै खोथाखौ गोसोआव लाखिथों। होनो गोनां गारिनि टेक्सफोरखौ कमार्शियेलानो जा प्राइभेटानो जा नैबे 31 मार्च 2024 बा बिनि सिगां आदाय होथों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरफारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।